खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 2 डिसेम्बर 2020 बुधबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लानानै फैदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायथिनो लादों मेष राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हानानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोआव गोजोननाय फैगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनो हागौ। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियावबो गोबां मुलाम्फा मोननो हागोन। सोरबा लोगोनि हेफाजाब मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिमा बिफानि बोर मोनगोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन। गोसोनि बोलोआ बांगोन। समाजाव मान मोनगोन। गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। गोजोनै थानो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन। जायखि खामानि मावामानो दिनै मोजाङैनो आरो आबुङैनो मावफुंनो हागोन। वृष राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ जोबोर गुलाय गुजाय मोनगोन। माखौबा साननानै सोरनिबा सायाव गोबां रागा जोंफ्लांनो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन। समाजाव मान मोनगोन। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो मोजां। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव एना एनि जानो हागौ। देहाया दिनै मोजां थानाय नङा। लोमजानाय आरो गुजुनायजों खस्थ' मोननो हागौ। जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। गुबुननि हेफाजाब मोनगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंनाय नङा। मिथुन राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन। न'खराव अननानै फैगोन। समाजाव मान मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो आरो थि समावनो मावफुंनो हागोन। सोरबा लोगोनि अनसायनाय मोनगोन। गुबुनजों गोरोबनो रोंगोन। गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन। गोसोनि साननाय आरो लुबैनाया जाफुंसारगोन। कर्कट राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोआव नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो मोजां। देहाया दिनै मोजाङै थागोन। गोसोखौ जोबोर गुलुं गुजुं मोनगोन। गुबुननि हेफाजाब लानांगोन। न'खराव अननानै फैगोन। समाजाव मान मोनगोन। गोबां बिथिङाव हेंथा नुजाथिगोन। सिंह राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोआव जोबोर गोजोननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। सोरबा लोगोनिफ्राय हेफाजाब मोनगोन आरो मोजां खौरांबो फैगोन। रांखावरियाव मोजां। गोबां धोन मोननो हागौ। बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। न'खराव अनलायनाय फैगोन। समाजाव मान मोनगोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। बयजोंबो गोरोबनो रोंगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन। कन्या राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोआव गुलाय गुजाय साननाय फैगोन। रांखावरियाव मोजां। नाथाय नाङा फाङा खरसायाबो बांगोन। बेफार फालांगियाव खहा जानो हागौ। देहाया मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। न'खराव अनलायनाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। जायखि खामानि मावामानो हेंथा नुजाथिगोन। तुला राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। गोसोखौ गिलुं गिलुं मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन। देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा। लोमजानाय एबा गगा मोननो हागौ। रांखावरियाव मोजां। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। समाजाव मान मोनगोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन। गुबुननि गोसोखौ बोनो गोब्राब जागोन। सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोखौ फोरमायनो हागोन। नाथाय गोसोआबो उरां फारांबो जागोन।
वृश्चिक राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन गोसोनि साननायफोरा जाफुंगोन गोसोनि बोलोआ बांगोन समाजाव मान मोनगोन न'खराव अननानै फैगोन रांखावरियाव जोबोर मोजां बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन देहाया दिनै मोजाङै थागोन गुबुननि हेफाजाब मोननो हागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां फैगोन धनु राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोआव बोलोआ बांगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हानानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोनि साननायफोरा जाफुंगोन रांखावरियाव जोबोर मोजां मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन समाजाव गोबां मान मोनगोन देहाया दिनै मोजाङै थागोन न'खराव अननानै फैगोन बिदा फंबायनि हेफाजाब मोननो हागोन बिमा बिफानि बोर मोनगोन जायखि खामानि मावानो मोजाङैनो मावफुंनो हागोन मकर राशि दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोनि साननायफोरा देबार नांगोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन आरो गोसोखौ उसुखुथु मोनगोन गोसोआ गिलुं गिलुं जागोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो हानाय नङा न'खराव अननानै फैगोन कुम्भ राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन बहानिफ्रायबा मोजां खौरां फैगोन समाजाव मान मोनगोन गोबां मुंदांखा सुबुंजों लोगो मोनलायगोन बबेबा फोरबोआव बाहागो लानो खाबु मोनगोन रांखावरियाव जोबोर मोजां बहानिफ्रायबा गोबां धोन मोननायनि खाबु जागोन देहाया मोजाङै थागोन न'खराव अनलायनाय फैगोन गुबुननि हेफाजाब मोनगोन बिमा बिफानि अननाय मोनगोन गुबुनजों गोसो गोरोबनो रोंगोन गुबुनखौ फोथायनो हागोन बयजोंबो अनसायजागोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन मीन राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन गोसोआव गुलाय गुजाय साननाय फैगोन गोसोनि बोलोआ लोरबां जागोन गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो दाफोरमाय नङाब्ला गुबुना बांसिनसो उल्था बुजिगोन देहाया दिनै मोजाङै थागोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां न'खराव अननानै फैगोन गुबुनजों रायखोमा जानो हागौ सांग्रां जानाया गाहाम गोसोनि साननायफोरा देबार नांगोन सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन अबयसे नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैगोन दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो एसेनोसै गोजोन्थों